बर'नि आलाय अरन जायखौ बिथाङा गिबि खेबनि लिरदोंमोन बिथाङानो जाहैबाय जोंदाव बड'सा जोंदाव बड'सा बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुबैयै खावलायजाबाय लोगोसे जोंनि आफादनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय गुबैयै खावलायजाबाय जोंदाव बड'सा बिथाङा आलाय अरन सावथुननि प्रडिउसारबो डाइरेक्टर जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो मुंदांखा रोजाबगिरि बिथाङानो जाहैबाय लैथोसा बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय आर्टिस्टफोरा बेखिनियानोमोन जोबोर दा जोंनि सिनायथिनाय हाबाफारिया बेखिनियानो दा बिथांमोनखौ खेबसे दिनै आरो बिथांमोननि मुंखौ मख'नो नागिरदों बिथांमोना जाहैबाय प्रबिन गयारी फिल्म डाइरेक्टर लोगोसे जोङो लामाफोरा बर' सावथुन मुलुगनि खुगा मेथाइ रोजाबगिरि जन बर' एलबाम डाइरेक्टर रिबेन बसुमतारी मेथाइ रोजाबगिरि महादेव ब्रह्म बिथाङाबो मेथाइ रोजाबगिरि राजिब ब्रह्म बिथाङा जाहैबाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सासे एक्टर लोगोसे लैथोमा मोसाहारि बिथाङाबो मेथाइ रोजाबगिरि फैलाव बसुमतारी मुंदांखा फेस्टिभेल दिन्थिगिरि लोगोसे जोंदाव बड'सा आरो लैथोमा बड'सा दा बिथांमोना दिनै बयनिबो रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना जोंहा स्ल'गान होगोन जोंनि पार्टिनो दा बिथांमोननो आङो आर्टिस्टफोरनि जानानै से मिनिट बुंनो नागिरदों बे फैलानि जायगा माने रायजोफोर फैलाया जोंखौ गारनानै UPL आव हाबदों जों नाथाय BPF आव हाबाखै जों BJP आवबो हाबाखै जों AGP आवबो हाबाखै BPF नि सरकारा हाग्रामा सारा जाबायदि खामानि मावदों लामा बानायना होदों इउनिभार्सिटि बानायना होदों मेडिकेल कलेज बानायना होदों जोंनि कक्लाबारि समस्तियाव एग्रिकालचार इउनिभार्सिटि जागोन बेफोरखौ नुनानैसो जों बे आर्टिस्टफोरा मरेल सापर्ट खालामदों जोंनाव लुब गैया जों EM जाया EM जानो गोसो गैया फैलेन दाब दाब जायगायाव बुङोमोन कक्लाबारि समस्तियाव BPF गैलानो नोंथाङा BPF नंगौ नङा नंगौ नङा गोसोआ होमबा मा मोनथाय फैलाया क'क्राझाराव थांनानै BPF गैया होनैखो बेजों लोगोसे खैजोन आर्टिस्ट नुदों नोंथांमोना बे भुटान बलद पेट्रल जेथिंजों बिदिनो खारग्रा आरो मस्क' आरो सानैसो दं सिं सिं बै मा होनो मुलाबारि बायदि जे उल्टावजों पाल्टावजों बेफोरबायसा सुबिदा बायदि दङ जोङो सुबिदा बायदि नङा जों आवगायनिफ्रायनो BPF नो भट होदों नाथाय जों BPF हान्जानि मानसि नङा जोंखौ मालाबा बेमार जाबाल' नायथों जोङो बिथांमोना बस्ता बस्ता माइरंबो हरना रायजोनिल' मोजां मावथों फैलाया गावनि जायगायाव आं बुंबाय जुदि प्रमद बर'आ देरहायो आं सिमलायाव 5 बोसोर गाया फैलाया जुदि गावसिया देरहायो आं 5 बोसोर गाया आरो जुदि दिनै बर'आ देरहायो होमबा बियो 5 बोसोर सिमला गाया होननानै बुंथों आं दिनै जौगाखै बेखिनिखौ बुंनो होननानै गोजोन्थों रायजोफोर आरो दा जों गावसोरा फंसे बुंगोन नै 7 मिनिटनि बेनि रायजो माने बेनि सिगां गायनायनि कुनु माबा गैयामोन आरो माने बयबो गैयामोन दा इलेक्सन समाव फैदों आं गोसोनि साननैसो आं कुनु बे BPF हक UPL हक पलिटिकल पार्टिजों आंहा लोब्बा गैया गावजों जेरै जादों खिन्थु हारिनि खेत्र'आव आं बर' हारिनि खेत्र'आव नांगोन आं मानो नांगोन होनबा आरो गुबै फांदोंमोन जेला आं कलेजाव फरायोमोन होमबा जोंहा 22 बोसोरनि मोनसे सेंग्रा आसोमोन आरो बे समाव दानिफ्राय 35 बोसोरनि आबैनि गार 35 80 बोसोर जाबाय आरो बे समाव आरो अनेक सेंग्रा सिख्ला जमा जायाखैमोन बे समाव आंहा मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन बर'नि सेन्टिमेन्टआ मामोन बे समाव
1980 그러니까 거기다 걸린 것이냐 보니 그다음에 왜 성하고 보로하고 보로 말해요 하사요 빈 기자들 위하면 왜 성하나 그러니까 버리면 진짜 나이트 유즈는 왜 성하나 이거는 생기면 그 보로사의 금융 보로 가서 많은 빈기야 말해 작가는 거 회의판문의 보호하고 정부 사람들의 상사동 배우리하고 반대표동 보호하고 빈다는 거 회의판 말해 technique 틀나고 그라고 깜디를 하고 신야 비리마치 왜 technique 틀난 자가들 사람들하고 비하면 그래서 뭐 그저 이번에 생기면 뭐 빈고 회의판 거로 사람들만 내리 기자만 나도 내 DLP, NDLP 나와기 라마라 하긴바 이벤트에서 생각하고 왜이발이 나무가 왜이발이 라마라는 거가 뭐로 비록하는 게 뭐 생기면 뭐냐 나 비즈를 왜 라마로 라마세안 번호대 포토모토의 거를 왜 뭐라고 하는데 모로빈고 프랑모로빈의 아래로 포토모토의 대기야 나가야 되니까요 이제 빨리 당장 본인들이나 본인들이나 왜 구하는 분위기요 이런 생각이 거거나 옆에 고기에 고자는 거고 무쇠에 고자는 거 모르고 액체로 그런 거예요. 히스토리에 이런 이제 대중이 너무 모르다 들어가요. 배우, 액소, 누이소, 인조 무슨이 가가이를 왜 뭐에 보라 2000 지역이라는 히스토리 만나가 히스토리 누가 왜 2000 주민들에게 고자는 미리자를 모르와 액체로 흔한에 넣어 모르와한테 자기 그렇게 자기 인간에 난 문은 매기사 딱 보는 사람이란 성격이 리코니까요. 배우 나도 문님 단어에 보자는 거예요. 배우의 소위스러운 내 가방에 보자박을 민니사람들의 보라 나와신 나도 민니사가 보자니 거기야 파티야 리더링하면 나도 리더랑도 많이 리더랑도 민니세팅으로 하는데 뭐요? 민니세팅을 아주 저희가 버리고 소마를 BPF에 나가있다는 가시로 소마를 들려봐 가시로 빠지셔도 내부세는 조의 방안에 앞에다 그런 문제에 앞에다 가시로 대해서 BPF 받아놓은 캠페인 마가로 고이라는 거용이 캠페인도 없대 아무리 지대 돌아온 거면 캠페인 용이 그래 BPF Tiran bro!